मोनदों गोसोखौ आंनि नाजानाय खस्थ' खालामनायजों आं उथ्रिसारनो हाबाय सेथि थाखोआव। नोङो दिनावहाय बेसेबां घन्टासिम फरायोमोन? 2 घन्टा 3 घन्टा। फिउचाराव मा जानो सानो? आं फिउचाराव IPS खौ आंनि थांखि लादों। नोंनि फरायनायावहाय सोर हेल्प होग्रा दङ बा सोरबाफोर हेल्प होदों नामा? आंनि आइया आंखौ हेल्प होबाय थायोमोन। आं आंनि हायै कनफिउस जानायफोरखौहाय आंनि आइनावनो सोङोमोन। दायो नोङो बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायहरोदि बयबो नाजायो। गावबा गावनि फरायनाय आरो नाजानायजोंसो जाखायो। बिथांमोना जयै जोंखौबो मानब सेवा संघनि हिसाबै हांख्रायनानै जयैनो दिनै बेवहाय 14 जन मेट्रिक पास जानाय बे 13टा गामिनि जोंनि स्टुडेन्टफोरखौहाय दिनै बरायनायनि हाबाफारिमोन आरो बे हाबाफारिया मोजां जानानै थांबाय। खोब गोजोननाय मोनदों। दिनैनि दिनाव जोङो गावनि हारिनि मानसि एबा गावनि समाजनि मानसिफोरखौ दिनै 14 जन मेट्रिक पास खनसेनो जानाय मोननानै सोब रंजानाय मोनदों। लोगोसे आरो बिथांमोननि इयुना जाहाथे भबिष्यतआव गोजों जायो आरो बिथांमोननि जानाखि टारगेट बे टारगेटआ जाहाथे इयुनाव मोगथां महर मोननो हायो। बेनि थाखाय दिनै बे प्रग्रामखौ लानायजों लोगोसे बिथांमोनजों एसे दुखु सुखु रायलायनाय जाबाय, बिथांमोनखौ एसे बुजायनाय जाबाय, गारजेनमोनजों एसे मिट खालामबाय, एसे दुखु सुखु रायलायबाय, बुजायलायनाय जाबाय आरो बे ओनसोलावहाय दिनै मोनसे मोजां परिबेस फैनायजों लोगोसे आरो साबसिन जौगाबावनो जाहाथे हायो भबिष्यतआव बेनि थाखाय बयबो बोर सारस्रिबाय बे पास जाग्रा गथ'फोरखौ। खारन दिनै जोङो बेसेबांबा गोबाव बोसोरनि उनावहाय बे एरियायाव सुख सान्ति मोनदों। बेनि सिगां बे एरियायाव फैनांगौबा जोङो 10 बार सिन्था खालामग्रोनांगौमोन, बेनि उनावसो फैनो हायोमोन। मानो होनबा बे जायगायाव पुलिस मिलिटारिनि अफ्रुदक आरो जोंनि बर'नि जानाखि आन्दलनजों जड़ित थानाय माखासे हाथियार लाग्रा आरो जोंनि आसाम गभमेन्टनि जानाखि पुलिसफोर बिथांमोनखौ नागिरनायनि असिलायै बे जायगायाव गन्दगल जाबाय थायोमोन। खिन्थु दिनैहाय गोदान पुलिस फैबाय, मोनसे बिराद गोजोन थासारि, खोब रंजाथाव आरो बे एखे समावनो जों दिनै 14 जन बे गामियावहाय बा बे ओनसोलाव मेट्रिक पास जानाय मोननो हाबावनानै खोब गोजोननाय मोनदों। थ' बेखौनो बुंगोन जोंनिफ्राय मानब सेवा एबा बे रायजोफोरनिफ्राय जों अराय सान्थि लुबैग्रा, जोङो गावजों गाव अनलायनानै मानिनानै सोलिलायग्रा, जाहाथे जोंनि बे सान्थि आरो अनलायनानै लुबैनायजों लोगोसे जोंनि गेजेराव नांगौ बायदि आरो गभमेन्टनिफ्राय जौगानाय खामानि फैबावनानै जों आरो गोजोरै मोजाङैनो थांनानै थानो हायो, बेखौनो आङो खावलायदों। खोथायाथ' नंगौ। दिनै जों बे परिबेसखौ लानानैनो दिनैनि बे पास जानाय जानाखि स्टुडेन्टफोर बिसोरखौ बरायनायनि हाबाफारिखौ जों बे जानाखि कुइसन नोंथाङा सोंनाय बे कुइसनखौ जों लाफानानै दिनै बे बरायनाय फोरबोखौ लादों। खारन जों लुबैयो जोंनि साफ्रोमबो पास जानाय गथ'फ्रा जाहाथे इयुनाव जाफुंसारजोबथों। खिन्थु दिनै जों नुदों गोबां खेथ्रआवनो गोबां बेलायावहाय बेबायदि गोग्लैसोनायबो नुदों। बेवहाय गोबां जाहोन दङ जे खायसे बिसोरो एडमिसन सम हिसाबै सानस्लाबनो हायियाव गोबां माने इलिगेल खामानियावबो इनभल्भमेन्ट जानानै बबेबा समाव थानो गोनां जायो। जाहाथे बेफोरबायदि बिथांमोननि जिउआव दाफैथों बेखौ साननानैनो दिनै बे बरायनाय हाबाफारिजों लोगोसे बिथांमोनखौ बुजायनाय जाबाय, न'खरनि गारजेनजों रायलायनाय जाबाय आरो आं आसा खालामदों दिनैनि दिनाव बे 14 जन पास जानाय जानाखि साथ्रफोर बे साथ्रफ्रा बिसोर जाफुंसारजोबगोन आरो बिसोरनि जिउआव मोजां जाफुंसारनायजों लोगोसे सुख सान्ति फैगोन। आं बे जिनिसखौनो आसा खालामदों।